दावनाया जाबाय बिपिएफनि चरित्र दादागिरि खालामनाया जाबाय बिपिएफनि चरित्र माब्लाथो मोजां खामानि मावबोखै बिथांमोननि समाव जि मोनसे दुर्नीति जाबोबाय बिसिडिसिआव जेरैबायदि खामानि मावबोबाय जब कार्डखौ बिसोरो गावसिनि पकेटावसो सोयोमोन बेफोरथ' बिसोरनिनो चरित्रना रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ गतिके बिसोरो जेब्लाबो गाज्रिखौनो बुंगोन बिसोर मालाबाबो मोजां बुंनो रोंनाय नङा बिथांमोना ससमाया गोसोम नायनो रोङाखै किन्तु रायजोफ्राथ' नुगासिनो दं दा कास्टमानो जा बिक्रमानो जा हाग्रामायानो जा खाम्फायानो जा नांगोलनि गासैबो मानसिफोरनि खोथाखौ सोर बिसास खालामो फैगौ लकसभानि जि बिसायख'थि बेवहाय जोंनि जयन्त बसुमतारी जि बिजाथि बिथांखौ देरहाहोनो थाखाय जोङो दिनै गसाइगावनि दाब दाब जायगायाव मेल खुंनाय जादों बिसायख'थि मेल खुंनाय जादों बिनिनो जोङो दिनै दा नैबेवहाय जानालि गावनि बे गुवार फोथाराव मोनसे मेल खुंनाय जादों आरो मोननैसो जों खुंबोबाय आरो मोनथामसो जों खुंलांबावगोन बे रायजोफोरनि जे रंजानाय जे फैगौ बिसायख'थियाव जे ट्रेक्टर सबियाव भट होनानै जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनायनि जि थांखि बियो खोब मोजां जेरावबो जों मोनसे रायजोफोरनि रंजानायखौ जों नुदों बयबो गोसो बेवहाय मोनसेल' बाथ्रा जों खोनानो मोन्दों रायजोनि खुगायाव जे बिराद गोबावनि उनावहाय दिनै जोङो सान्थि मोनबाय खुनु पुलिस मारिथायखौ गिनांगौ गैला गावजों गाव बिदा फंबायनि नांलायनायबो गैला जों दिनै मिनिनो सम मोन्दों रंजानो सम मोन्दों बैसागु जानो सम मोन्दों बिराद मोजां थासारि गावजों गाव नांलायनाय गैला आरो जों बेनि गेजेरजों दिनै जौगानो लुबैदों जोङो रांखान्थि जौगानो लुबैदों जोंनि न'खरफ्रा जोङो जौगानो लुबैदों आरो न'खर जौगानायनि थाखाय दिनै भारत सरकार आसाम सरकार बिटिसि सरकारा जेरैबायदि नोङो रेशन कार्डनि गेजेरजों अरुनदय होनायनि बाथ्रा दिनैहाय माने स्कुलफ्राव फ्रि एडमिसन होदों फरायनो थाखाय फरायसाफोरनो जि मदद होबाय थानाय जादों गोरिब न'खरफोरनो दिनैहाय गोबां रांखान्थि राहा होनाय जादों सिकित्सा खालामनो थाखाय दिनै रांखावरि दिनैहाय अनुदान होनाय जादों जे अनसुंथाइ होनाय जादों बिटिसि सरकारनिफ्राय गोबां माखासे आसनि स्किमफोर होनाय जादों आइ अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि आलारि सोरां बिथांखि आरो सुपार 50 जेरावखौ नोङो डक्टर इन्जिनियार बानायनो थाखाय जि मोनसे स्किम बानायनाय जादों बेफोर गासैबो बाथ्राखौ दिनै बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो बुजिबाय मिथिबाय आरो बिनि थाखाय खोब गोजोननाय मोन्दों गतिके बेबादि सरकारखौ जोंनो नांगौ आरो बेखौ मावफुंनो थाखाय जों ओंखायनो ट्रेक्टरनि सबियाव ट्रेक्टरनि सावगारियाव जों भटखौ होगोन बे बाथ्राखौ बयबो बुंदों दिनै गतिके जोङो जयन्त बसुमतारी देरहागोन बे बाथ्राया खाथां जाबाय आरो दिनैनि तारिखाव खुनु नांगोल थांगोल गैया मानसिफ्रा सिदा खोथा बुंदों जों नांगोलखौ बुजिला नांगोला गोदो जि जाबाय जालांजोब्बाय दा खिन्थु नांगोल गैला दा जों खालि ट्रेक्टरल' दंसै ट्रेक्टरावनो जों भट होगोन बेबायदि थासारिखौ दिनै नुनो मोन्दों बिथांमोना ससमाया गोसोम नायनो रोङाखै किन्तु रायजोफ्राथ' नुगासिनो दं दा कास्टमानो जा बिक्रमानो जा हाग्रामायानो जा खाम्फायानो जा नांगोलनि गासैबो मानसिफोरनि खोथाखौ सोर बिसास खालामो दालाय दाथ' सरकारा नोङो इउपिपिएलनिसो सरकार नङा होमबा दिनैनि सरकारा जाबाय जोङो बिजेपि इउपिपिएल लोगो लानानै सरकार सालायगासिनो दङ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिसिआ जेरैबायदि मोनसे ग्रोम ग्रोम दावखोगासिनो दङ बे बाथ्राखौ नांगोलाल'सो नुवाखै दा खिन्थु रायजोफ्राथ' नुनानै दङ दिनैहाय गतिके बिसोरनि बाथ्राया जेबो ओंथि गैया बेखौ लानानै जोंहा खर' सानांगौ जेबो गैया जोंनि सिन्थाया जाबाय मा बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरखौ जोंहा अननांगौ आरो जों रायजोफोरखौ अनोबा रायजोफ्रा जोंखौ अनगोन नांगोलखौ 15 बोसोर रायजोफ्रा अनदोंमोन बेनि उल्थायै नांगोला रायजोफोरखौ अननो रोङाखै ओंखायनो रायजोफ्रा बिथांमोनखौ जोगारबाय दिनै आरो जोगार जानायखाय बिथांमोना दुखु मोनदों ओंखायनो जानला मोनला खोथाफोरखौ बुङो बिसोर बुंनोबो रोंजोबा बाथ्राफ्रा बेबायदि जादों आरो दिनै बेबायदि एफा मोजां मोजां खामानि मावसेयावबो बाख्नायनो अनगायै बिसोरो माने उल्था बुंबाय थायो दा नोङो नाय जे हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिआव बियो बिर'धि हान्जानि दैदेनगिरि एमसिएलए सासे बियो दिनै बिटिसि सरकार सालायनाया बोसोरथाम बारलांबाय बोसोरथामाव खनसेबो बिटिसिनि एसेम्ब्लियाव बाहागो लायाखै बेखौनो सोंग्रोथोंलाय बिसोरो जे बिटिसिनि एसेम्ब्लियाव हाग्रामा महिलारिया मानो बाहागो लायाखै सासे बिजाथि रायजोफ्रा नोंखौ सायख'नानै दैथायहरदों नोंसोरखौ रायजोनि थाखाय खामानि मावनो हरदों बहाय देरहालांबायबो देरहाखांनायनि उनावहाय रायजो राजाफोरनि दुख सुखनि बाथ्राखौ बुंनो नागारि बाहेरायाव थानानैसो बुंबाय थादों बियो मा खारन बेखौ बिसोरनाव सोंनो थोनलाय गतिके बेफोर लाखौ लानानै जोंहा खोथा जों बुंनांगौ गैया आरो बिसोरनि बाथ्राखौ आं बुंनोबो लुबैया दै बेफोरनि बाथ्राखौ आं बुंनोबो लुबैया जोंनि खोथाया जाबाय मा आइ आफा रायजो राजाफोरनि जोङो बिथांमोननि जौगानायनि खामानि दिनै मावगासिनो दङ
दिनै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोंनि चिफ प्रमद बर' आरो भारत सरकार नरेन्द्र मदिनि दैदेननायाव जि सरकार सोलिबाय थादों मोनथाम इन्जिन मोनथाम सरकारा दिनै खामानि मावगासिनो दं जों बिराद मोजाङै दिनै खामानि मावगासिनो दं गोजोना फैयाखै बेखौ बुंगोन नामा बिसोरो गोजोनाथ' फैबाय गावसोरबो गोजोननि थाखायनोथ' दिनै बाथ्रा बुंनो हादों नङाबाथ' बिपिएफनि समावहाय सोरबा बिसिनि बिरुदै बुंनो हायोमोन नामा बिजेपिबो खामानि मावनो मोनाखै दिनै कंग्रेसआबो खामानि मावनो मोनाखैमोन खुनु पार्टियानो मावनोनो मोनाखैमोन सोरबा माबा मोनसे बुङोबा थांनानै गोदोना सेरहैयोमोन बिसोरो खिन्थु दिनैथ' बिदि गैला जोंथ' लाइबो होनाय नङा दिनै मोजाङै बिथांमोना बुंनो हादों बिसोर जेरैबायदि बखिबाय थादों बेबायदि बै समाव जों बखियोमोनबा जोंखौ होसोयोमोन बिसोरो खिन्थु दिनैथ' जों बखिनायखौ जेबो बुङाखै बखि बे नोंनि मोन्थाय खिन्थु मोजांखौ बुङालासिनो गाज्रिखौ बुंबाय थाबाथ' सोर खोनासंनाय नङा नङा होमबा गतिके बेखौ लानानै जों खर' सानांगौ गैया सावनाया जाबाय बिपिएफनि चरित्र दादागिरि खालामनाया जाबाय बिपिएफनि चरित्र माब्लाथो मोजां खामानि मावबोखो बिथांमोननि समाव जि मोनसे दुर्निति जाबोबाय बिसिडिसिआव जेरैबायदि खामानि मावबोबाय जब कार्डखौ बिसोरो गावसिनि पकेटावसो सोयोमोन बेफोरथ' बिसोरनिनो चरित्रना रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ गतिके बिसोरो जेब्लाबो गाज्रिखौनो बुंगोन बिसोर मालाबाबो मोजां बुंनो रोंनाय नङा बिरोधि हान्जायाव थानानै मोजां समाल'चना खालामनाया जाबाय बिरोधि हान्जानि धोरोम जानांगौ नाथाय बेखौ खालामा बिसोरो नंबां जाबां बाथ्राफोरखौ बुङो आं ओंखायनो बुंबाय थादों नङा होमबा बिथांमोननि नंबां जाबां बाथ्राखौ रायजोफोरा रावबो खोनासंनाय नङा गतिके जों बेखौ लानानै बारा सावरायनोबो नाङा मा बखिबाय था बखिबाय थाहो बिसोर गावसोरनो गाव थान्दा जालांगोन जोंहा बेखौ लानानै जेबो सिन्था खालामनांगौ गैया रायजोफोरखौ जों बेखौल' खावलायदों जे प्रमद बर'नि दैदेननाय जोंनि बे सरकारा साफ्रोमबो बिटिसिनि न'खरनि मानसिफोरखौ जोङो सान्थि लाबोनो थाखाय समायखिरा लादों सान्थिखौ जों लाबोबाय दा सानफा एफा जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय जों खामानि मावदों जोंनि जि जेंना हानि जेंना फरायसाफोरनि जेंना स्कुलनि जेंना सोलोंथाइनि जेंना बे जेंनाफोरखौ सानफा एफा जोङो साबसिननिफ्राय हामसिन दिनै खालामबोबाय थानाय जादों रिसेन्टलि जि रिजाल्ट ओंखारदोंना जे जिएनि एडभान्सनि जे मोनसे रिजाल्ट नायदो सुपार 50 आसनिनि गेजेरजों दिनै 44 सा फरायसाफ्रा दिनैहाय जिनि मेइनखौ पास खालामबाय बेफोरखौ सोर मावदों बेफोरथ' बिटिसि सरकारा मावाखै होनबा दिनैहाय नोङो फरायसाफोरनो मेट्रिकआव पास जानाय हिन्जावसाफोरनो 10,000 होनो नागिरदों हायार सेकेन्डारि पास जानायफोरनो 12,500 होनो नागिरदों इउनिभार्सिटियाव एडमिसन लानो थाखाय 25,000 होनो नागिरनाय जादों बेखौथ' नांगोला मावा नङा बेखौथ' जोंनि प्रमद बर' सरकारासो मावगोन दा गतिके बिथांमोननि खोथाखौ सोर खोनासङो गतिके आं सानो दिनैहाय नांला बंसा बाथ्राफोरखौ खोनासंनायनि जोंहा सम गैया जोङो बिटिसि ओनसोलनि साफ्रोमबो आइ आफाफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ जों मावलांबाय थागोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफी इकनमिक्स जिअग्राफी एन्थ्रपलजी बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by divided. थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।